हाय लोगोफोर, नै आं दिनै दंफैयो हावलियाव रास फुजा नायनो नोंथांमोननो देखायलांगोन आङो फारि फारियै भिडिअ नायलांबानो जाबाय। नैबे भिडिअखौ बायना हरनो हागौमोन गार्लफ्रेन्ड थानायबा, जि मोजां नुखादों। दा जों नायनो नागिरदों टाइगार मारुति सार्कासनो माबायदि। नायनि र' टिकेट लानि। टिकेटनि दामा 60 रुपिस। लाखांबाय, दा जोङो हाबहैनोसै। टिकेटखौ गेटमेननो होबाय, बेनिफ्राय दा आरो टिकेटखौ एक्सट्रा आरो आंनाव बिबावो नायलाय। जोगारनासो दोननो नागिरदोंमोन आं रागाजोंनो। दा जों गोजौआव गाखोलांगोन, नोंथांमोननो देखायगोन गोजौआव गाखोनानै। गोजौनिफ्राय देखायगोन भिउखौ मारै मारै नुयो फारसेनिफ्राय एभ्रिथिं। स' नोंथांमोना भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय। नाय बेसेबां मोजां नुदों, बेसेबां मोजां नुयो नायलाय गोजौनिफ्राय। एकदम माने मा बुंनो आरो, जि मोजां। नोंथांमोना भिडिअ नायनानै इन्जय खालामबाय था। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजां मोनगोन। Sorry, it's DJ. You can get some.